जोंनि मुंदांखा एक्टर सिद्धार्थआनो लाबावदोंसो बे गानखौ स' बिराद मोजांनि बाथ्रा बियो मानोबा आं बुजिला नोंखौ नुजेननायनिफ्रायनो मानोबा आं मोनथिला सासे फैसा नांगौ जायो नालाय अपारेशन खालामबाथाय हामगोननि चान्स दङ नामा हामगोननि बिदि हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग इउटुब चेनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय थ' गाइस आं दिनै नोंथांमोननो सासे मानसिखौ देखायनो बियो माने मेगना नुवा आरोना गाइस ओमफ्राय बिराद टेलेन्ट दङ मानसिया जोंनि एरियायाव दा फेमास आरोना बेनो एसे माने मेथाइ खननाय बायदिसिना गान रोजाबनाय स्टेज प्रग्रामफ्राव बेखौ इनभाइट खालामो आरोना दा जों दा बेखौनो लोगो हमनो थांनो नागिरदों जोंनि खाथियावनो बारा गोजानाव नङा जायगाया सुवापुर मा गामि होनदोंमोन बर्नदिपार थ' गाइस माने बेनि गामिया बर्नदिपार आरोना ओमफ्राय जों दा बेखौनो लोगो हमनो थांगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस बेना मेगना नुवा दे बेनो आरोना दुखुनांथाव बाथ्राया मेगना नुवा ओमफ्राय थेवब्लाबो बेनि गानफोरखौ खोनासङोबाथाय बिराद इन्ट्रेस्ट नाङो आरोना बिराद मोजां एकदम गोसोजों खनखायो आरोना इन्ट्रेस्ट नाङो बेनि गानफोरखौ खोनासङोबाथाय ओमफ्राय बायदिसिना स्टेज प्रग्रामबो गायो बियो दा इनभाइट खालामो मानसिफ्राबो देखायना होनि आं नोंथांमोननो आं बेजों दिनै एसे सावरायनि माखासे बाथ्रा आं बेनिफ्राय मिथिनो लुगैदों आरोना माने बेना मेगना नुवाबाबो गासै जायगायाव एसे फ्रिलि बियो थाबायनो हायो आरोना लामाफ्रावबो थ' आं नोंथांमोननो देखायनो सानदों दा बेखौनो नोंथांमोना आंजों नायफालांबाय थादो मानसिखौ आं देखायनोसै नोंथांमोननो थ' गाइस माने नामा बेना दावहारु आरोना ओरैनो दावहारु होननानैसो मिथियो आङो ओमफ्राय बेनि सारनेमखौ मिथिया आरोना मा लिरो सारनेमा ओमफ्राय दावहारु आरो बेनि नामा जोङो माने न'खौ डाइरेक्टलि सिनाया नालाय ओमफ्राय सोंनानै थांनो नागिरदों आरोना जोङो निला सोंदों बेनो जोंना सिगां लोगो दंफायो आंजों एक्जेक्ट जोङो माने न'खौ सिनाया आरो बेनिखौ सोंनानै थांनोसै नायनोसै माबे मोनसेया बेनो नामा थ' गाइस बेनो आरोना न'आ थांनि जोङो बेयाव हाबहैनोसै खनसे गाइस न'आ बेनो मानसिया दंना गैया मिथिया खिन्थु जोङो जेनेबा रायलायनानैबो फैनाय जायाखै नालाय डाइरेक्ट जों फैनो होननानैसो फैखाबाय मानसिया दंना गैया मिथिया दंना गैया दङ ना माबानि नाथखुसि खाथिनिनो बारा गुबुन नैला जोंना आदाया बेनो दावहारु आदाया आदा दावहारु नों मा नाम लास्टनि सारनेमा मा लिरो नोङो दावहारुजों लोगोसे दावहारु बसुमतारी लिरो ने नैला आदाना बेनो आरोना आदाया मेगना नुवा बिराद दुखुनांथावनि बाथ्रा बेयो थ' थेवब्लाबो जोङो आदाखौ बायदिसिना स्टेज प्रग्रामफोराव नुबाय थायो माने एकदम बिराद मोजां मेथाइ खनो आरोना आदाजों आङो दिनै माखासे खोथा सावरायनि फंनैसो नोंथांमोनाबो नायफालांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै जोंहा दा दङ दावहारु बसुमतारी आदाया आंजों जों बेखौनो लोगो हमनो फैदोंमोन माने बेना नै मेगना नुवा आरोना दे आदा नों गावनि सिनायथिखौ होलाय खुलुमबाय आंनि मुङा दावहारु बसुमतारी गामिया बर्नदिपार बाक्सा जिल्ला बाक्सा डिस्ट्रिक्ट आदाया नै बेनो जोंना ओमफ्राय आदाना माखासे खोथा सोंनि आदानियाव ओमफ्राय नों जे एसेबां मोजां माने मेथाइ खनो आरोना बायदिसिना माबाफ्राव स्टेज प्रग्रामफ्राव ओमफ्राय नोङो माबाफोर लादोंमोन नामा गानफोर सिगांफ्राव औ आं बारा बावाखै गोदानसो नालाय दा माने लाबाय थाजेनदोंसो आं बिदि लानानैनो ओरैनो खननायालाय आं गोदो उन्दैनिफ्रायनो खनखायोमोन आं बिदिनो जायाबाबो बिदिनो खनखायोमोन अब्लाबो दाबो एसेबां एक्सपिरियेन्स गैया आरो जिखिनि हायो आं नाजायो थ' आं बेखिनि एक्सपिरियेन्सखौ मोन्दों आं क्लासिकेल लानानै मोन्दों आरो ओमफ्राय आदाना जे जेनेबा मेगना बियो एकदम उन्दैनिफ्रायनोखा ना देरनानै जानाय उन्दैनिफ्रायनो आरो उन्दैनिफ्राय जोनोमनि 7 माससोनि उनावसो 7 मासाव जादों आरो 7 मासाव बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना बुहुमनि माखासे एकदम नुथायफोरखौ नुनो मोनासै ने बेनो आरोना दुखुनांथाव बाथ्राया थ' ओरैनो आदानाथ' दा जेनेबा एक्सपिरियेन्सखौ आं बुंनो थांनायाव एकदम कमप्लिट जाजोब्बाय बायदि मोनो आरोना आं मानो होनबा एकदम ओरैबायदि मोजां खोनाखायो माने स्टेज प्रग्रामफ्राव गानफोरखौ खोनासंबाथाय बिराद मोजां नाङो आरो
आरो जितु आलायारन संखौ खनो नालाय आदाया बेजों माने बे गाना नोंजोंसो माने एकदम मेच खालामखायो पारफेक्टलि आरो एकदम आदाजों आं बिदिनो सेस्था खालामो आरो माने बिदिनो माने जेसेबां मोजां खालामनो हायो जे आंनि थाखायल' नङा मानोना आं दिनै रायजोफोरनि थाखाय रायजोफोरा मोजां मोनो मेथाइखौ आं मोजां मोनोब्लासो आंबो खननो हागोन थ' आंनि मोनसे बेयो दाउट जायो आरो सम लानानै आं दा दिनै मोजां मोनसे खननो हागोन ना हाया जे रायजोफोरखौ मोजाङै गोजोन खुसि खालामनो हागोन ना हाया बेखौ आं सानो आरो हायो आरोना बिराद मोजां माने दाखालिबो लोखि फुजायाव जेनेबा स्टेज प्रग्राम खालामदों नङा होमबा ओमफ्राय बेयाव आदाया नुवाखै जानांगौ बेयाव बेसेबां मानसि आथिं होनोनो जायगा गैया माने जों दङ नालाय जों नायदों ओरैबायदि मानसि माने आथिं होनोनो जायगायानो गैया ओमफ्राय जेनेबा बायदिसिना स्टेज प्रग्रामफ्राव बेलेग खनोबा मानसिया खम जानोबो हागौ खिन्थु आदाया खनोबाथाय बिराद मानसिया नायो आरो आंथ' थांखायो माने नायनो आंनि इन्ट्रेस्ट नाङो बे खनसे निदुवायाव बेयाव फांसन जादोंमोन कालचार बेयावबो आंबो दंमोन ओमफ्राय आं नायदों ओरैबायदि मोनसे मोजां गान खननो हादों इन्ट्रेस्टिं आरो मोसानो लुगैखायो गाराङा बिराद साफा आदानिया एकदम ओरैबायदि मोजां माने गाराङा जोंना आदाना माने मिउजिक भिडिअबो ओंखारबावबाय मोनसे बेयो 6 मान्थसो जाखांबायानोखा बिराद माने बेसेबांसो मोनहैगोबा भिउसखौ दा नायनाय जायाखै नालाय मिन्थियाखै सिद्धार्थ एक्टरखौथ' सिनायखायो नोंथांमोना जोंनि बर'नि मुंदांखा एक्टर सिद्धार्थ ओमफ्राय आरो सासेया एक्ट्रिसा जादों ग्रेसमि नोंथांमोना नायनो हागोन ओरैनो टाइटेला मा नाम बा मिउजिक भिडिअनिया नामा टाइटेला ना गोसोआ फागोला आरोना मिउजिक भिडिअ बियो नामा बेनो ओमफ्राय प्रडाक्शना एनजिअ प्रडाक्शन नामा एनजि प्रडाक्शन एनजि प्रडाक्शनाव हगारदों स' नोंथांमोना आदानि गारांखौ मोजाङै पारफेक्टलि खोनासंनोबा नोंथांमोना बे चेनेलाव थांनानै खोनासंहैनो हागोन आरोना बिराद माने मोजां गाराङा जोंनि मुंदांखा एक्टर सिद्धार्थआनो लाबावदोंसो बे गानखौ स' बिराद मोजांनि बाथ्रा बियो आदाखौ आं मोनसे माबाखौ गानखौ खननो नागिरदों जितु सिद्धार्थआ लादोंनो बे गानखौ मिउजिक भिडिअ बे गानखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन आदानिफ्राय ससे आदा ससे रोजाबनानै होदो गोसोआ फागोला नोंनि थाखाय गोरबोआ जावलिया नोंनि थाखाय मानोबा आं मोनथिला नोंखौ नुजेननायनिफ्रायनो मानोबा आं बुजिला नोंखौ नुजेननायनिफ्रायनो गोसोआ फागोला नोंनि थाखाय गोरबोआ जावलिया नोंनि थाखाय मानोबा आं मोनथिला नोंखौ नुजेननायनिफ्रायनो एकदम डेन्जारखा नोंथांमोना एकदम आदानि गानखौ माने पारफेक्टलि खोनासंबा कमप्लिटलि फुल जुदि नांगौबाथाय आं डिसक्रिपसन लिंकखौ होना दोनदों माने जितु मिउजिक भिडिअनि लिंक इउटुब चेनेल आरोना बेबो ओमफ्राय बेनि लिंकखौ होना दोनदों आं डिसक्रिपसन लिंकआव नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरोना आदानि गानखौ दाना न'खराव ओरैनो साबेसे दङ जोंहा मा होनो बिदिनो जोंहा माबा दंमोन आरो साबा माने 6 जन दङमोन आरो सासे हाबा जाबाय बिनानाव औ बिनानाव सानै ओमफ्राय दा जेनेबा सासे दङ सासे हाबा जानानै ओमफ्राय फंबाय सासे दङ आं जों दा गासै 3 आरो ओमफ्राय आइ आफाजों साबा फेमिलि मेम्बार माने गासै टटेल 6 जनमोन सासे हाबा जाबाय आरोना गाइस साबा दङ न'आव ओरैनोथ' राव नोंसिनि फादारा मा मावो जेनेबा बिदिनो हाजिरा खामला मावलायो दा नै माइ हानो जेबो नङा जेनेबा जोंनि बर'आव माखासे बिदिनो दङ गोबां गोरिबफोर जेबो नङा थेवबाबो आदानि बायदि गोरों गैया होनजागोन आरो ना मानो होनबा मेगन नुवाबाबो बिराद टेलेन्ट दङ दा माखासे आंबो बेखौ मा होनो आंबो गोगाना लाद्रायनो हाया बेबो नंगौ खिन्थु जों मोजां नाङो आरो जों बुंनो हायो आं जिखिनि रोंनाय बे आंनि जिखिनि रोंनाय बेयो आंनि फोरोंगुरुनि सायावसो ओरैनो मायाव लादों दा जेनेबा क्लासिकेल
आंहाथ' बिदिनो लानाया बेयावबो जानाय बायदि जायो माने आंनि मेन सिंगारानो जाहैबाय गुरुआनो जाहैबाय शिब सनवार बिथाङा नेपालिस ने औ जोबोर मोजां माबा खालामो आंखौ बियो माने बहुत हेल्प होयो आरो हेल्प होगोन आरो ना माखासे लिरिक्सखौथ' नों गाव फरायनानै माबानो हायाना खननो हाया जेनेबा बे हेल्प खालामो औ माने बेनाव जेबो माने साननाय गैया आरो माने गावबो माने बर' बिदि जेनेबा बर' बे नेपालि बिदि माबा साननाय गैया आरो बेनाव आंखौ हेल्प होयो हाजासे हेल्प होयो माने नै आदानि मेगननि जिथु फाहामनायनि बे राहाया गैला होनदों नामा माने फाहामनायनि राहा गैयाना आरोना ओरैनो दङबाबो गैया बायदि आरोना माखासे फैसा नांगौ जायो नालाय अपारेसन खालामबाथाय हामगोननि चान्स दङ नामा हामगोननि बिदि सोलायनांगोन होनदों आरो बेखौ सोलायनांगोन जेनेबा हामनोबो हागौ सोलायोबा बेखौ नायनानैसो माने टेस्ट नायनानैसो माने बुंनाय जागोन आरोना नेपालावबो थांखांबाय खनसे मेगननि थाखाय खिन्थु हामासै आरोना दा हामगौमोन खोमा खिन्थु हादियासै आरोना माखासे फैसानि थाखाय गाइस आं दा मा बुंनो आंनाबो जेनेबा साबसक्राइबाराबो बारा गैया नालाय जेसेबां माने नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनायनि उनाव माखासे भिउस फैयोना फैया नायनो आं बे भिडिअआव जुदि भिउस फैयोबा मानसिफ्रा नायोबाथाय होमबाना आं आदानि थाखाय हेल्प खालामनो हागोन आरो मानो होनबाथाय आं जेनेबा आदाखौ खनसे लोगो हमफिनबावनानै आदानि आङो एकाउन्टखौ लानानै आङो डिसक्रिपसन लिंकआव होनो हागोन नोंथांमोना होमबाना माखासे डनेसनफोर खालामनो हागोन आरो आदानि थाखाय जाहाथे आदाया माखासे राहा मोनो मेगनखौ फाहामनायाव नोंथांमोना भिडिअखौ जायफ्रा नायदों गासैबो प्लिज अननानै शेयार खालाम एकदम जेसेबां हायो नोंथांमोना जायफ्रा नायदों प्लिज एकदम भिडिअखौ शेयार खालामालासिनो थांना आरो साबसक्राइबखौथ' खालामना होथार जाहाथे आदाखौ आं खनसे लोगो हमफिनबावबाथाय भिडिअ बानायोबा नोंथांमोना नुयो आं होमबाना आदानि एकाउन्टखौ होना होगोन आदानियाव नोंथांमोना डनेसन हरनो हागोन आरोना मेगननि थाखाय बेनो आरोना आं आदाखौ माने मेगनखौ हामजानो लुगैदों दा फैसानि थाखायसो थादों नालाय प्लिज शेयार खालाम भिडिअखौ जायफोरा नायदों बिराद दुखुआव दं आदाया माखासे नै आं न'खौ देखायनो नोंथांमोननो फैलाय गाइस बेनो आरोना नायनो हागोन नोंथांमोना न'खौ माने एसे आं बुंनो हागोन दा गोरिबखौनो बुंजागोन दा नङा होमबा जेनेबा फैसा थाखा गैया नालाय न'खरनि हाल सालफ्रा बिदि आरोना ओरैनो आं बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोननो दिनै भिडिअखौ आदाजों लोगो हमनानै थ' नेक्स्टआव आं आदाखौ लोगो हमफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम भिडिअआ शेयार खालामनानै मानसिफ्रा माखासेया जुदि आदानि मेगननि थाखाय माखासे आं दहायबो बुंखांखाबाय जेनेबा डनेसनखौ होयोबाथाय आं माने मोजां मोनगोन आरो आदानि थाखाय आदा माने आंखौ दिनै लोगो मोननानै बिराद इन्ट्रेस्ट नांदों मोजां मोनदों बिराद गोजोननाय मोनबाय आं आदाखौ लोगो मोननानै रियेलाव आंबो मोजां मोनदों दिनै गाइस नै जोङो आदाखौ माने बिदाय होलांनोसै दैनिफ्राय थांनोसै जों दा नैफोरखौ मा होनो बर्नदिपार बे गामिनिफ्राय जों थांनोसै आरोना नै आदाखौ आं उनाव लोगो हमफिनसिगोन माखासे हेल्प नांगौ जादों आदानो आं हायो ना हाया नायनि आं गावथ' हायाबो जानो हानाय खिन्थु आंनियाव जेसेबां लोगोफोर दङ माखासेखौ आं नायनि आरो ट्राइ खालामनानै हायो ना हाया आदा थांनोसै एकदम दे आदाखौ बिदाय होबाय जोङो थांनोसै नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ नङा होमबा दावहारु बसुमतारीखौ बिथाङा मेगन गैया खिन्थु बिराद टेलेन्ट दङ आरोना माखासे बिथिङाव जोंनि बर' हारिनि गेजेराव आरोना बिराद गोरिबा मानसिनि साक्सेस जानायनि लामाखौ बन्द खालामजोबना दोनो माने जेथिंबो हाया जायो आरोना हेल्प खालामलायदो भिडिअखौ शेयार खालाम प्लिज माने बेलेग भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामाखै जेबो नङा बे नोंथांमोननि खोथा खिन्थु नैबे मोनसे भिडिअखौ बिराद शेयार खालामना हो आरोना सोरबा सासेल' मानसि नायदोंबाबो बे सासेया सोरबा सासेनिबाबो शेयार खालामथार आरोना प्लिज अननानै मानो होनबा बेहा माखासे प्रब्लेमाव गोलैनानै दङ नालाय दा बिराद हेल्पनि गोनांथार जों जेसेबां हायो हेल्प होनांगोन जों गाव होनो हाया खिन्थु बेलेगाथ' होगोन नङा होमबा जोंबो गावबो गोरिबसो नालाय जों गाव आखाइनिफ्राय जेबो डनेसनबो होनो हायाबाबो सोरबा सासेयाथ' होगोन भिडिअखौ शेयार खालामलायना होबानो जाबाय नोंथांमोना प्लिज अननानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै
आं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस स' बाय बाय